गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो लाग्रोनाय थाबाय आरो बिबार बारियाव थानानै स्रायनो लोगोफोर हेपि मागो दमासि लोगोफोर बिउटिफुल फ्लावार हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुटे महरखौ लानानै आसा खालामो दिनैबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांगोन ओमफ्राय दिनै मा भिडिअ लाबोनो हायो आं नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय मा होनदों मा आयो पेन्टि गानदों मा दे फिसाजा नै ब्लग लाफुनायावनो एकदमबारे गावनि गाननाय ड्रेसखौसो माने खोन्थाफैयो आरो माने बिबनांनि फिसाजो आरो लोगोफोर जोंहाथ' फिसाजो गैया नालाय फिसा हौवा सानै ओमफ्राय नै माने बिबनांनि फिसाजो आरो पेन्टि गानदों नै बेखौनो माने बेवहाय फैबाय थादों जि आथुर आरो गावनिखौसो नायनांगौ माने ओमफ्राय लोगोफोर माने दिनैयो फिथा जानानै आंगायल' जिंगाल' मोननायनि लाफा मैद्रुखौनो जानो होननानै आइ बिखुमजोनाव बिनो फैबाय आङो ओमफ्राय दायो खाबाय दङ लोगोफोर ओमफ्राय लाफायाबो जि साफा जादों आरो इसाना ओमफ्राय जोंहा माने न'आव लाफायानो गैयाहाय लोगोफोर बायाबाथाय मोनजाया ओमफ्राय दा मागोनि फिथा जाबाय आंगाल' जिंगाल' थाव फिथा जानानै आरो देहाफोराबो एसे लोरबां थोरबां जायो नालाय ओंखायनो लाफा मैद्रुखौनो स्राय रुनिसै आरो लोगोफोर ओंख्रि ओंखामखौ बाहेरावनो संबाय आरो लोगोफोर दिनैयो ओमफ्राय नै मैगं सायनाय सुनायाबो रेडि जाखाबाय ओमफ्राय नै बे खान्थायाव रुनोसै आरो लोगोफोर खान्थायाव रुनाया बांसिन साद जायो नालाय खान्थायावनो रुनानै लाखानोसै संख्रिल' होनोसै थाव साव जेबो होलायला आरो बयलसो खालामगोन नालाय ओमफ्राय मा संबावनाय जायो मैद्रुनि बादै नायलांबाय थादो लोगोफोर लाफा मैद्रु फान्थाव बाथोन आरो दिनैनि ओंख्रिया लोगोफोर फाजा साजा जेबो गैलाया फान्थाव गेसाव सावबाय लोगोफोर अरखियाव अरा गोमोरो होननानै गेसावनो सावगासिनो आरो देलायबाय मा देलायबाय साफा जाबाय आरामथार जाबाय बा हेपि मागो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थांस्लाबलाया बुंनायानो मोनबायबो लोगोफोर मैगं मैद्रुआ ओमफ्राय मैगं मैद्रु संनायावबो ओरैबायदि टाइम नांगौ मिथिगौना लोगोफोर एकदमबारे बेसेबा गोबाव रुबाय आङो खान्थासे संखाबाय लोगोफोर टेस्टि नुखाबायना लोगोफोर न'खौ माने हुस्रा हुनानै लानोसै गाबोन माने 1 तारिखनि माने जोंहा न'आवनो बाथौ फुजा होयो लोगोफोर बाथौआव बावथाय बावो ओमफ्राय आं माने फुङावबो लिरनो सोलाबासै लोगोफोर बिदिनो गथ' गथाय लिलि लाला नालाय माथो बुंबावनो आरो ओमफ्राय नै दा बाबुखौ बिफाया लांनायाव माने एसे हुस्रा लानोसै आं लोगोफोर रुमाबो बांद्राय माने लिरनांगौ गैखाया खना खनलाखौथ' लिरनोनो हाखाया ओरैहाय माने हाबलांनो हाया लोगोफोर ओंखायनो माने साखोनो स्र' आरो ओमफ्राय ओजोंहा आरो बिजाव जालि ओमफ्राय आइमोनाबो गासिबो माने न' लिरनाय हाबाफारियाव माने जोबजोब्बाय मालायफोरनिया ओमफ्राय आंनियाल'सै लोगोफोर ओमफ्राय नै आं दायो लिरगासिनो लोगोफोर आं माने हिस्ट्रिजोंसो लिरनो मोजां मोनो हिस्ट्रिजों बांसिन खारनाय मोनो ओंखायनो आं हिस्ट्रिखौनो लाबाय आरो लोगोफोर बोसोरफ्रोमबो माने 1 तारिख मागोनि 1 तारिखबाथाय जों बाथौआवनो फुजा होयो नालाय ओमफ्राय दिनै माने लिरनानै लाखानोसै गाबोन आरो फुंफोराव हास्लाबा जायोना फुङावनो होयो नालाय बोथोराबो बिनो अबस्थाया मागोनि दसे बेरायग्लांनो फैबाय लोगोफोर ओमफ्राय मागो समावथ' आरो जेबो खामानि इसान दानाय आरिनाय जेबो खामानि गैया नालाय ओंखायनो माने खेथिफोरखौनो माबोरै जादों होननानै दसे ओरैनो बोरायजांजों बेरायनो फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आङो नोंथांमोननो देखायगोन आरो माबायदि जादों जोंहानि बेसरा नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै लोगोफोर बिराद मोजां जादों आरो एकदम सेहेराफोराबो नै बिफांफोराबो मथ' जाथारदों आरो बिराद गिदिर गिदिर नै इमाखा गासिबो जोंहानिनो बेसर गोजा आरो लोगोफोर ओरैबायदि मोजां बारफ्रुदो लोगोफोर दासो समायनानो बेसेबा फोथाराव फैबानो एकदम गोसोखौ गोजोन मोनलायो आरो लोगोफोर बेसरनि बिबारखौ नायबोला नै लोगोफोर ओमफ्राय मा मुलि होदोथाय बोरायासो मिथिसिगोन आरो मा मुलि होखो मा भिटामिन होखो बोरायनाव एसे सोंनानै नायनोसै आङो लोगोफोर मा मुलि होनो नोंलाय बोराय इउरिया ओमफ्राय सुपार ओमफ्राय पटास इसे होयो ओमफ्राय स्प्रे होयो स्प्रे खननै खनथाम होनांगौ
स्प्रेयाबो जानला मोनला स्प्रेखौ होबा मोजां जाया ओमफ्राय सिगाङावथ' बिदि नङामोन स्प्रे होनांगौ बिराद मोजां स्प्रे मोनो इयाव जानला मोनला स्प्रेखौ होबा बेसरा मोजां जाया बिराद मोजां स्प्रे दङ आरो बारा लाया 120 थाखा लायो पेकेट मोनसेयाव माबायाव 1 केजियाव 1 केजियाव एम्फौनिखौबो जानला मोनला होबा माबाया बेसरा माबा मा होनो मोजां जाया खारा होनाङा एम्फौनिखौ नर्माल ओइ इकाफोरखौ होबानो जायो बेसराथ' दा बिराद मोजां जादों लोगोफोर ओमफ्राय इनो आरो बेसराव माने गासैबो माने हाखौ बेसर फोजोबासै आरो लोगोफोर जोंहा दा मथा मथि खै बिगासो जागोन इयाव बेखिनियाव सारि नोंहा फोनाया 3 बिगा 2 बिगा 2 बिगाल' फोजादों आरो लोगोफोर ओमफ्राय बाखिखिनिया थापर फोदों आरो थेमसि लोगोफोरा दा होनहरलायगोनलाय मा थापर ओरैना माने थेमसिखौनो थापर होनो आरो लोगोफोर सिगांनि भिडिअ माने बिराद कमेन्टआव होनहरदों आरो मा थापर आगै आब' बिदि बायदिसिना होनहरदों आरो लोगोफोर ओमफ्राय माने थेमसिखौनो थापर होनो आरो लोगोफोर आटा जाग्राया लोगोफोर आटा जे जों जायो बियो आटा जायोनो आरो लोगोफोर आंबो मिथियामोन आरो सिख्ला समाव ओमफ्राय दासो मिथिबाय नै ओजाबो फोजोबदो थेमसिखौनो इयो ओजाबो फोजोबदो आरो जोंहाबो फोजोबदो आरो लोगोफोर जोबोर समायना लोगोफोर बेसर बारियाव फैबानो गोसोखौ माने ओरैबायसा गोजोननाय मोनो लोगोफोर ओरैबायसा बिबार बारि